सेक्सनि बेलायाव खिन्थु मास्टार माबा माबिजों खोथा गैया से खायफा बारा थायो खायफा खम थायो दे आरो माबा आं खनसेल' हरदों दे खनसेल' माबायाव नायनो नालाय मेसेजखौ खनसेल' हरदों आङो थारमाने नायगोनलैल' होनना खनसेल' हरदों सोरखौ नायगोन होनना हरदों हौवाखौ नायगोन दे होनहरदों आरो आवगोलाव आं जेबो गैयामोन दे आंनि सिगाङाव नोङो ब्रह्मनि सिगाङाव मस्त बैयाव लान्थिति ओरै फुथिलायना देखायदो नोङो माबा फाग्ला बायदि देखायदो नोङो दलङाव आंनि सिगाङावनो गारियाव जोंहा इबो दंमोन आंबो दंमोन नों इफोरबायदि आंखौ बुंलाय नाङा आङो बेसेबां सोरनो मा होदों आं सिसि केमेरा होनानै मा पात्ता मोनगोन बुंनाया आंनाव फैयो माबा सानदों आंथ' ब्रह्मनिसिगाङाव फाग्ला बायदि देखायाखैना आं देखायाखै दे फाग्ला बायदि जायाखै आङो बागमाराव फैसा लायनो थांबा नों निजे लाना फैलायो ओरै थंथि रायलाय नोंनो खासिजों हाना थैथारनो नागिरलायनाय खोथा नोंनि मेसेज हरलायोमोनलै इयाव नोंनि मबाइलाव आं मोनामोन नामा बेनाव सों बेनाव नोंनि बेनाव मिथिगौ मा होननानै मेसेज हरोमोन नोङो आं खनसेल' हरदों दे खनसेल' माबायाव नायनो नालाय मेसेजखौ खनसेल' हरदों आङो थारमाने नायगोनलैल' होनना खनसेल' हरदों सोरखौ नायगोन होनना हरदों हौवाखौ नायगोन दे होनहरदों आरोना हिनजावखौसो होनदों हिनजावखौ माबोरै इदि जाखो होनबा माबोरै इदि जाखो बैसागुआव माबायदि जादोंमोन बिनि उनाव माबायदि जादोंमोन बागमाराव थांनानै माबायदि इफोरनाव आंनाव दङलै सोरनि कन्टेक्टआ सोरनाव दङ बेबो आंनाव दं माबा ओरैनो माबा बायदि मोनो नामा एसे आब्रा बायदि मोनो नामा मा सिम नोंना बिनिया मा सिम बेसो सिमखौ नायबानो एक्सेन्सआव नायबानो सोर माजों मा कानेक्सन दं बेसे माबायदियाव दं बेसे बाजाराव सोर माबायदियाव फन हरबाय थायो माबा बेफोरखौ नायनो हानाय माबा एसे आब्रा बायदि जाना दङ जोंखौ माबा जाम्बाखौनो सानो नामा नोंसोरल' माने गोरों साननानै बागोन नामा नोङो नों मालायनि न'खरखौ अर फोजोंनो थाखाय मार मोजां मोनोमोन नामा नोङो आमायसो नोंसोरो कम्पानियाव थानायखाय नोंसोर आब्रा बेलाय मास्टार नालाय गोरों माबा बायदि मोनलाय नामा सोरहाबा हौवा गैयि न'खराव बिदि मास्टारखौ गोरोंलै इयो लाजियाखै मालायनि न'खर सिलिंखार खालामफैनो मालायनि सनानि संसारखौ सेफायनो खानायनिबो खानाय सिननानै मेगन सेबा फुदोंलाय आंनि सिनलांना दोनदोंमोन आं सानसेबो बेसे कम्पानिनि सिङाव मेगनाव साबनो रोङा नांलायाखै डिस्ट्रिक्ट ब्रह्मनि सिगाङाव नांलायाखै नों नांलायदो नांलायाखै नोंसा केरेक्टारखौ नोंसोर खिन्थिदो बे बुस्थुआ केरेक्टारखौ नोंसोर खिन्थिदो बिथि खिन्थु केरेक्टार हिसाबै नोंखौ दा बुंबाय नोंसोर केरेक्टारखौ नोंसोरनि केरेक्टार प्राइभेट सिनियाव थाखायो आरो सिनियाव नुबाय थाखानांगौ प्राइभेट सिनियाव थाखायो आरो नङामोनबा अबेनिमोनलाय नोङो मानसिया ओमफ्राय अबे मास्टार मावो ओमफ्राय गपालनि फिसाला नोङो दा पार्टिखौबो आं खोमा गैला निजा रायसोदो खिन्थु पार्टिजों अबे मास्टार मावोमोन नोङो ओमफ्राय फुंबिलियावमोन मास्टार नङा बेयो बै हिनजावनि मास्टारसो बिदिसो गथ' गथाय सानै ना सेक्सनि बेलायाव खिन्थु मास्टार माबा माबिजों खोथा गैया से खायफा बारा थायो खायफा खम थायो दे आरो माबा जायोना ओमफ्राय गथ'फ्रा अबाव फरायोना सासे बर्मायाव फरायो ओमफ्राय सासेया दा बर्मायाव आं बांसिन बाइकजोंसो थाङो खिन्थु हारसिं ओमफ्राय मालाबा बाइकआ जुदि माबाबा एसे गाज्रि बायदिबा बासजों थाङो आरो खम आरो आङो थांबाबो फंबायनि गारिखौ लाना थाङो आरो फंबाय गारि दं सालायग्रा लांखायो आं नङा बासायगोन सानाखै आं बिदि केसाव बिराद हमजाबाथ' राव बासायाना सोर बासायनो राव बासायालै बासाया नामखौ खनसे खोथालाय नोंखौ खोनालै सिद्धेस्वर बसुमतारी नामफोरखौ मिथिलायना आंलाय मा